ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबि सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनियाव गोबांथार दिनै कमेन्टफोर सफैनानै दङमोन, नाथाय आङो सम आरो मोजां रोखोम सुजुग सुबिदा मोनैखाय बिथां सारमोननि कमेन्टखौ आङो भिडिअ लाबोनो हायाखै। बिथांमोना आंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन गावसोरनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय, नाथाय आङो बेखौनो इनायनो सरि बा खेमा बियो आङो सम होनो हायैयाव आङो दिनै भिडिअ लाबोनो हायाखै बिथां सारमोननि कमेन्टखौहाय। आरो जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ ना नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आं इनायनो थेंक इउ जासिहरो। जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरो आरोखि आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय, आंनो कमेन्टसफोर हरनायनि थाखाय। थ' दिनैबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सासे सारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो बे समाव सानबावलायबाय। मानोना बे कमेन्टआ गोबावखासैमोन आरो आङो बिथांनो खोथा थैदोंमोन जे बे सारनि कमेन्टखौ आं खोथा थैदोंमोन दे आं बेनि सायाव गुसुं फिसा भिडिअ दिनै आं लाबोगोन होननानै। थ' आं खोथा थैनाय बायदि दिनै सम आरो सुजुग सुबिदा मोननायनि थाखाय आङो बे कमेन्टखौ दिनै कमेन्ट भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। आंनि फिसा नलेज, आंनि फिसा मिथिनायजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्स साबस्क्राइबार्सफोर दङ बेखौनो मिजिंथिदों आरोखि ना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे ना बिथां सारनि कमेन्टखौ खोनासंफागोन बा आंजों लोगोसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनायखौ खोनासंगोन बा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आङो गोथौयै मिजिंथिहरबाय आरोखि। अब्ला ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरोखि ना। आं नोंथांमोननो सिनायथि होनोसैलाय बिथाङा सोर आरो आंनो मा रोखोम कमेन्ट दिनै लिरनानै हरदोंमोन। अब्ला बे समाव फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रा दायो ना गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि भिडिअखौ नायदों इनायनो थेंक इउ आङो जासिहरदों आरोखि। अब्ला आङो सिनायथि होनि बे समाव। थ' बिथां सारनि नामानो जाहैबाय, आं मिथिनो मोना बेनि आं सानो बेनि एग्जाक्ट बियो कारेक्ट नाम नङा। बिथाङा ओरैबायदि लिरदों नर्थ साम' दैसा होननानै बिथांनि कमेन्टखौ दिनै बा बिथांनि नामखौ दिनै आं मोननो हादों। बिथांनि कमेन्टआवहाय मा नाम नर्थ साम' दैसा माबा एलपि स्कुल बेबायदि नाम होदों आरोखि बिथाङा। थ' बे समाव आङो बिथांखौ वेलकाम खालामदों स्पेसियेलि। थ' बे समाव आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय। आरो बिथां नर्थ साम' दैसाया आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला बा नायसनबा बायदोंब्ला आरोखि ना जोबजासे नायलांगोन होननानै आङो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय बिथां सार नर्थ साम' दैसाया मा कमेन्ट हरदों ना मा होनो। अब्ला फै जों खोनासंज्लायनि। बिथाङा लिरहरदों इसोरनियाव जों आरज गाबोब्ला जोंनि आरजनि इमाजिनेसनखौ सोरनि सायाव खोख्लैनो, खारन जोङो जोंनि इसोरखौ नुनो मोना एबा हाया। प्लिज खिन्थादो होदै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना बिथां सार साम' दैसाया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। आरो बे कमेन्टआ इनायनो गोथौ आरो मिथिनो गोनांबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा दायो जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ ना बिथाङा आंनो बेखौनो कमेन्ट लिरनानै हरदों जों जे ना जों मानसि माहारि साफ्रोमबो नुनो मोनै इसोरनाव जों बयबो दिनै आरज खालामो ना जोंनि इमाजिनेसनखौ जोङो लानानै जों इसोरनाव आरज खालामो। नाथाय बे नुनो मोनै इसोरनाव आरज खालामनायखौ जे जोंनि आरजनि जे इमाजिनेसन हमनानै लानाय मोनदांनानै लानाय आरजनि बेखौ सोरनि सायाव खोख्लैनो होननानै
बिथां नर्थ सामुद्र दैसाया आंनो कमेन्ट हरदों आरोखि बे नुनो जों बे जे इसोरनाव जों आरज खालामो बे इसोरखौ जों नुनोबो हाया बा नुनोबो मोना सोरनि सायाव जों खोख्लैगोन अब्ला मोनसे जानो हागौ बिथां सार सामुद्र दैसाया आरोखि ना बेनि सायाव गोनो गोथोबो दङ कनफिउसबो दङ जानो हागौ जोंनि गेजेराव जोंबो माब्लाबा बेबायदिबो जोङो साननो हागौ ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे नंगौ थारैनो बे नंथारगौखा आरोखि ना मिथिनो गोनां आरो जोङो माब्लाबा जोङो बेखौ सानखायोखा ना नाथाय आं गिबियावनो बेखौ आङो बुंनानै दोनखानोसै जों बुहुमाव थांनानै थानाय सुबुं माहारि साफ्रोमबो इसोर दं होननानै जों बयबो दिनै मिथिगौ आरो बे इसोराबो गाव जे गोथाङै दं थांनानै दं बेखौ माब्लाबा माब्लाबा मानसिनि दुवारै फोरमायनानै होयो सोरजोंबा नुजाथियो ना सिमांफ्राव दर्शनफ्राव भिजनफ्राव आरो माब्लाबा माब्लाबा दिनै ना सिमां मोगथां बा फेस टु फेस दिनै बेबायदिबो दिनै रायज्लायो एक मानसिजों अब्ला जों बे समाव मिथिनो मोनो जे इसोर दं ना इसोर दङ दा आङो बेखौनो बुंनो सानबावदों आरोखि ना बिथां नर्थ सामुद्र दैसानि कमेन्टनि गेजेरजों जोंनि गेजेराव सोरबाफोर बेबायदि सानदोंब्ला जे जोंनि जे आरजनि जे इमाजिनेशन जे जोंनि आरजनि साननानै लानाय मोनदांनानै लानाय हमनानै लानाय इमाजिनेशन बेखौ जोङो रावनिबो सायाव जों खोख्लैनो हाया जोङो बे नुनो मोनै बे इसोरनावनो जोंनि आरजनि इमाजिनेशनखौ जोङो दोननो नांगोन खोख्लैनो नांगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां नर्थ सामुद्र दैसाजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो बुंबाय आरोखि आरो दिनै बेल' नङा नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना prayer of imagination मोनथिबायना जे इमेजिनेशननि जे prayer बियो जों जुदि बेखौ मोजां रोखोम मोनदांदोंब्ला रोंदोंब्ला बेबायदि आरजआ जोंखौहाय इसोरनाव बिराद गोथौआव जोंखौ दैदेनलांबावो मिथिबायना ओरैबायदि मोनसे देहेन सहकारै ना ओरैबायदि मोनसे मोनदांनाय फिल खालामनायजों जे इमाजिनेशननि जे आरज बेखौ गोथौ मोनदांनायजों बे इसोरनाव जुदि जों आरज खालामोब्ला सोमोन्दोखौ खालामनो रोङोब्ला जोंखौ बिराद गोथौ इसोरनाव जोंखौ दैदेनलांबावो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन जुदि जोङो कनफिउस गोनो गोथो जायोब्ला बे दिनै जानाय नङा आंथ' एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जोंनि इसोर दं होननानै जों दिनै बयबो मिथिगौ आरो बे इसोरा मा माब्लाबा माब्लाबा दर्शननि माध्यमै नुजायो आरो जों खोनानो मोनो आरो जे जोंनि आरजनि इमाजिनेशन बेखौ बे इसोरनावनो जोङो खोख्लैनो नांगोन दोननो नांगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो मोनसे फिसा एग्जाम्पल आङो बे कमेन्टनि गेजेरजों आङो शेयार खालामनो सानबावबाय थ' बेनो जाहैबाय बार जों बयबो मिथिगौ ना बारखौ दिनै बे बारखौ दिनै जोङो मा नुनो मोना नाथाय जोङो मोनदाङो जों दिनै हमनानै लायो औ बार बारदों नै बार फैदों नै साहानिफ्राय फैदों खोलाहा थांदों सानजानिफ्राय बारा बारबोनानै सोनाबा थांदों बेबायदि जोङो मोनदांनो हायो आरो मिथिनो हायो ना आरो जोङो माब्लाबा माब्लाबा बारखौ जोङो बारनियाव जों आसा खालामनानै दा बार फैब्ला बेबायदि खामानि मावगोन इनायनो गरमथार ना बेफोरबायदि बायदि बायदि बिथिङाव जों दिनै बारनि सायावबो दिनै जोङो आसा खालामो जे बारखौ जोङो नुनोबो मोना ना मोनदांनोबो मोना बेफोरबायदि आरोखि थिग दिनै बारनावनो जुदि जोङो बेबायदि आसा आरो बरसाखौ जुदि जों दोनोब्ला अब्ला जे जोंनि आरजनि इमाजिनेशन बेखौ जोङो इसोरनाव खोख्लैनांगोन ना खोख्लैनाङा जों इसोरनाव दोननांगौना दोननाङा दिनै जोङो इसोरनाव दोननो नांगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे गुसुं बा फिसा एग्जाम्पलखौनो दिनै नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय जे जोङो बेबायदिनो बारनाव जेरैबायदि जोङो बरसा थायो बा बारखौ जेरैबायदि जोङो मोनदाङो फिल खालामो आन्दाज खालामो जोंबो थिग बेबायदिनो बे नुनो मोनै इसोरखौबो जोङो दिनै बेबायदिनो खालामनो नांगौ आरो जों दिनै मोनदाङोबो
बे इसोरखौ जों आन्दाज खालामनो जों हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि फिसा नलेजजों दिनै बेखौनो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दङ आङो नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामबाय आरोखि अब्ला जोबनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों मोनसे बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि बे कमेन्ट भिडिअखौ आं बेयावनो दोननो सानबाय बा नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनि बेयाव मा बुंदों तो बेखौ मोननो हागोन गोजाम रदाइनिफ्राय से इतिहास 28 बालाबनि 9 सिरि इंराजियाव फार्स्ट क्रनिकल्स चैप्टार 28 verse 9 आं फरायनानै खोनासंहोनि बेयाव मा बुंदों सल'मनखौ डेभिडआ बियो सल'मनखौ होनबाय आंनि बिसा आङो नोंखौ थोनो नोङो गावनि बिफानि इसोरखौ फोथायदो आरो गोसो आरो जिउ मानिजों बेखौ दाव दाव खालामदो खोनाबायना आंनि फिसा सल'मनखौ बुंदों नोङो नोंनि बिफानि इसोरखौ फोथायदो आरो गोसो आरो जिउ मानिजों बेखौ दाव दाव खालामदो होननानै बुंदों बियो जोंनि गासै साननाय आरो हास्थायनायखौ मिथिगौनो बे इसोरा मिथिबायना जोंनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायखौ बे इसोरा दिनै मिथिगौ नोङो बेनियाव थाब्ला बियो नोंखौ नाजावगोन होननानै बुंदों आन्थाय नोङो बेनिफ्राय एरखेब्ला अरायबोनि लागै बियो नोंखौ नागारगोन खोनाबायना तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव जे इसोरनाव मा रोखोम बरसा खालामनो नांगौ इसोरनाव मा रोखोम थानो नांगौ आरो इसोरखौ गोसो मोदोम जिउजों मा रोखोम अननो नांगौ दाव दाव खुलुमनो सेबा खालामनो नांगौ बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबाय आरो बे इसोरा बे नुनो मोनै बे इसोरा जोंनि गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ बियो मिथिगौना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय जुदि जोङो बेनिफ्राय एरखेब्ला बे इसोरा बा बे इसोरनिफ्राय जों गोजानाव थायोब्ला बे इसोरा जोंखौ अरायबोनि थाखाय जोंखौ नागारगोन जुदि इसोरा जोंखौ नागारोब्ला जोंनियाव बिपदा जोबनाय नङा जुदि इसोरा जोंनिफ्राय नोंथांनिफ्राय गोजान जायोब्ला नोंथांखौ नागारबायब्ला नोंनियाव समयसा जोबनाय नङा बेमार आजारजोंबो नोङो हामगनाय नङा नोङो बेराम आजार जानानै थैनो नांगोन भुगिनो नांगोन बायदि बायदि दिनै जोङो जानो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय बिथां स्वरनाव सामोदै साबादि जुदि कनफिउज गोनो गोथोफोर जानानै दङब्ला जोङो बेबायदि जोङो जानो नाङा जे जोंनि जे आरजनि जे इमेजिनेशन बेखौ जोङो बे इसोरनावनो खोख्लैनो नांगोन बे नुनो मोनै इसोरनावनो मानोना इसोर दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे इसोर जिसु ख्रिस्टआ दिनै गोथाङै थांनानै दङ बियो सानथाम ना हरथाम बियो हाखरफ्राव थादोंब्लाबो बे इसोरा गोथाङै सिखांफिननानै दिनै सोरगोआव थांबाय बियो इसोरा दिनैसिम गोथाङै दङ आरो जोंनि बिनायनि फिननायफोरखौ जोंनि आरजनि फिननाय एन्सारफोरखौ बे इसोरा दिनैसिमबो होगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायबाय आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय आरो दिनैनि बे मोनसे गुसुं ना कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय ख्रिस्टनियाव अनजाग्रा बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आरो आङो बेबायदिनो सुजुग आरो सुबिदा मोनब्लानो नोंथांमोननि जे कमेन्टनि जे भिडिअ लाबोनांगौ आं बेखौ सम आरो सुजुग सुबिदा मोनबानो लाबोबाय थागोन तो हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमजों लोगोसे थाथों गोजोन्थों खुलुमबाय